अनसुला रथलाय बाजै सारा फैफायाखै नामा? हारे बाजै मानो सार सार बुंबाय थायो नोंलाय? देरहासार बुं देरहासार। मोजां मोनलायनायाव गियो नामा? आं गिनाय मोनो मा मानसिखौनो रागागासो नुथारो ओरैनोबा। जाम्बि माखौ गिनांगौ जाखो? नोंथ' आदाखौ आइलाबो बुंफेराखैना। फै फै गाखो गारियाव। दिनै नों आदाखौ आइलाबो बुंथारनांगोन। आफायाबो गैखाया। फै फै गाखो गारियाव। अनसुला नोंबोदि गुन्दायासो गुन गोनांसिन। नाथाय सार नोंदि सासे गुन्दाब्लाबो गुन गोनां बे बाथ्राया थार। नोंनि गोसोआव जेब्लायबो सैथोआ दं। नों सासे इसोरसो सार। आं नोंथांखौ बुंदों नोंथाङा थैना थांखांनायखौ माब्लाबाबो मोनफिना। बोरायबा बुरैब्ला बयबो बे बुहुमखौ नागारलांखायो। नों सिन्था दा खालाम सार। फुजा आइ आफानि थैनाया फैनाय नङा, बियो सुइसाइडसो। मा? नंगौ फुजा, आं मोनसे साख्रिनि एप्लाइ खालामदोंमोन आरो एपइन्टमेन्टबो मोनदोंमोन। जेब्ला आं गिबि खेबनि थाखाय साख्रियाव जइन जाहैनो थाङो अब्ला आयै आफा आं अफिसाव थांनोसै। दे फिसा जिउ गोलाव जाथों। देरहासार फिसा, जों दिनै जोबोद खुसि। नोमा आरो आं नोंनि थाखायल' थांनानै दं। फिसा जोंहा नोंनि अनगा सोरथो दंबावो? इसोरा जोंखौ अनहरबाय। नोंनि साख्रि जानायाव जोंहा लाथ्र'हायै खुसि। नंगौ फिसा, नोमा आरो आं रायज्लायबाय थायोमोन नों फिसाखौ सानसेब्लाबो मानसि खालामथारगोन होननानै। आफा आरो आयै, आंबो नोंसिनि थाखायनो नाजाबोबाय थादों। थारैनो नोंसोर आंनि सैथो बिमा बिफा। आं इसोरनाव आरज गाबोदि सात जोनोमावबो आं नोंसोरनि फिसा महरै उजिफिनथों। दे फिसा थांदो। जोंबो दिनै नोंनि गिबि साख्रि जइन जानायनि थाखाय रायजो राजाखौ एसे एनै जाहोनो होननानै लिंनाय जादों। आंबो थांनोसै बाजाराव। र' फिसा। थाब फै आयै। बिमा थाब्लाबो फिसाया गोबाव जायो। न' फिसा, दा लामानि गारि भारा लांफादो। होमबा आं थांसै दे आयै। थांदो। आफा। दे। खुलुमबाय सार।
नों देरहासार नङा होमबा? औ सार, आं दिनैनिफ्राय नोंथांनि अफिसाव जइन जाफैबाय। देरहासार, आइ एम सरि, नोंथ' आं बिनो रांखौ लाबोनो हायासै। सार, आं नोंथांनि बुंनायखौ जगार खालामनो हामारासै। नांगौब्ला आं उनाव होफैसिगोन। नों साख्रि मावनो मोनबासोथ' होनो हागोन। मा बुंखो सार? खोनासं, आजिखालि साख्रिखौ ओरैनो मोना। बिनाय रांखौ होनो हायाब्ला साख्रिखौ बोरै मोनो? नों रां होनो हायैनि थाखाय नोंनि जायगायाव गुबुन रां होनो हानाय मानसिखौ थिसननाय जाबाय। मा? नोंथाङा बेखौ मा बुंखो सार? औ, नों जा खोनादों बे बाथ्राया थार। दा नों ओंखारलांनो हासिगौ। सार प्लिज, नोंथाङा बिदि खालामनो हाया। आंनि गोसोआ बायग्लिजोबगोन सार। जुदि नांथारगौब्ला 50,000 रां लानानै फै, बेबस्था दं। रां गैयाब्ला बे अफिसाव मोखां दिन्थिफैनो नाङा। सार प्लिज, नोंथाङा बिदि दाखालाम। आंनि थाखायनो आइ आफाया गामियाव जानाय लोंनाय खालामदों। जुदि आंनि साख्रिया जायाब्ला आइ आफाया थांनानै थानाय नङा सार। प्लिज सार। नोंनि गामिनि जानाय लोंनायजों अफिसजों जेबो सोमोन्दो गैया। दा नों थांदो। रायजो राजा नोंथांमोन, दिनै आंनि फिसाया गिबि खेबनि थाखाय साख्रियाव जइन जाहैदों। बयबो फैजोब्बायना रायजोफ्रा? दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आंनि बे न'आव लेंबोनाय जादों, एसे जाहोनो लोंहोनो होननानै। देरहासार फिसा, मा जाखो? आया, मा जाखो मा फिसा? जाखो? मा मानो जाखो? गाबखो? मानो गाबखो आरे, आफा? मा जाखो? रनाया नायसाय नायनि। बिमा। देरहासार फिसा, मा जाखो? मानो गाबखो? मानो गाबखो? मानो गाबखो? आंनि साख्रिया जायासै। मा बुंखो नों फिसा? मा होनखो आफा नों फिसा? आरो आयै, नोंसोर रायजोफोरखौ थिनहरफिनदो। देरहासार फिसा, नों बेखौ मा बुंखो? नोंनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरखौ जाहोनो लोंहोनो होनानै लिंहरदोंमोन। जों बोरै थिनहरनो फिसा? आफा आरो आयै, जों बायदि गोरिबा साख्रि मोननायनि जेबो मोन्थाय गैया। जेब्ला आं अफिसाव थांनो, अब्ला अफिसारा गुबुननोसो रां लानानै साख्रिखौ होदों। बेखौ मा बुंलाबायखो नों फिसा? जोंहा बेफोरबायदि साख्रि मोननायनि जेबो मोन्थाय गैया। देरहासार फिसा, आंनि साख्रिया जायासै आफा। नोंसोर रायजोफोरखौ थिनहरफिनजोबदो। थिनहरजोबफिन। बेफोरखौ मा बुंलाबायखो फिसा? बिमा, मा जाखो? मा जाखो? आयै, बिमा, आयै, नों मा जाखो? आयै, मा जाखो? आयै, मा जाखो? आयै, सिखार! मा जाखो? आयै, बिमा, नों मा जाखो? आफा, मा जाखो नों बिमा? आफा, मा जाखो नों बिमा? नों आंखौ गारनानै थांनो हाया बिमा। सिखार बिमा। देरहासार फिसा, देरहासार फिसा। बिमा, नों मा जाखो बिमा? सिखार बिमा, सिखार बिमा। नों आंखौ गारना थांनो हानाय नङा बिमा। सिखार बिमा। देरहासार फिसा, देरहासार बिमा। बिमा।
Apa? Ayah! Ayah! Dokter, ayah Rafaखौ बासाय. I am sorry. नोंसिनि आइ आफाया जिउ गोमालांबाय आं बासायनो हानाय नङा. Apa? Sir? Sir? देरहासार बे जुगाव सादा सिदा जानानै जेबो मुलाम्फा गैया हाथियार दै दन जा होमब्लासो मानसि जागोन अनसुला पिस्तला हट पिस्तला बेजों मानसि गाव दन जा नों गिजागोन नों मान मोनगोन Gunda, hey, gun gunda, gun gunda, hey, gun gunda. नों जेबो जिंगा दासि Gun gunda, hey, gun gunda. बै समनिफ्रायनो आङो गुन्दा महर लादों. खर्मआव आंनि दुथांनि नाथाय गुन्दा जानानैबो गोसो सिङाव दं सैथोआ. नोंनि जाथायखौ खोनानानै आं नोंनि खाथियावसो थाफानो लुबैसिनबाय. देरहासार, नों आंखौ गावनि असे होननानै गनायना लानो हागोन ना? मानोना आंहाबो रावबो गैया.
ससाइटि अफिसार आंजों लोगोआव थानाय दुंग्रा थौले गोसोजों साननानै जेबो मुलाम्फा गैया। आं देरहासारनि गोबां खामानि मावबोबाय। बेखौ माब्रै बुथारनांगौ आं मिथिगौ। सरि ब्रादार, मिथियैयाव गोरोन्थि बुंफ्लांबाय। अके गौतम, गुड लाक। ओंथि आगै, नों थाबायनो हाबायना? औ आब', आं थाबायनो हाबाय। आरे आरे, बिदि हामा। नों थाबायनो हाबाय जाबाय। आंकोल, नोंनो आंनि गसाय। नों नङाब्ला आं दिनै बेबायदि थाबायनो हानाय नङामोन। जाबाय, थौ थांदिनि। दा न'आव मोजाङै रायज्लायहैसिगोन। थौदो। हेलौ दुंग्रा, देरहासारा थांगासिनो दङ। लामायाव एटेक खालामदो। मा जाखो देरहासार? र' नायनि मा जाखो।
मा जाखो देरहासार? गारिया गरम जाबाय दै लायनांसिगोन नोंसोर थाथ' दे सोर नोंसोरलाय? मा नांगौ नोंसोरनो? देरहासारा मा जादों? मानो नांगौ नोंसोरलाय? नागिर या बस ला बिसोरखौ मा खालामनो आब' हगार आंखौ हगार होनदों हगारदों देरहासारखौ नांगौना नोंसिनो पाप्पिफोर? आब' अ जोंनि आदायाव मोसाग्राया दाना देरहासारनि बिखायावसो मोसाग्रा जाबाय हगार पाप्पि ओइ ओइ हगार आब'खौ हगार आब'खौ हगार आंखौ गुमैया फैबोला नोंसोर साफा साफा बुथारजोबजागोन हगार आंखौ हगार होनदों मा होनदों देरहासार फैबा जों बुथार जाजोबगोन बे फैनायनि सिगां नों दि बे बुहुमाव थानाय नंला आगै मा जाखो Woi, buka biko!
डक्टर दा पेसेन्टआ माबोरै दं आइ एम सरि उन्दैसिमखौ बासायनो हानाय जायाखिसै आइ एम रियेलि सरि उन्दैसिनि जिउआ मानोना हस्पिटालाव सफैनायनि सिगां जोबखाबायमोन दा देरसिना हुसाव फैबाय नोंथांमोनहा पेसेन्टखौ थांनानै नायनो हासिगोन देरहासार फिसा बारा सिन्था खालामनो नाङा देरहासार आं इंथियालाय देरहासार इंथियालाय आंनि बिनानावा फुजा ओंथिया गैला देरहासार फिसा बारा सिन्था दा खालामसै गासिबो जाजोबगोन फिसा बांद्राय सिन्था खालामनानै जेबो जाया फुजा नों गाबनाङा नों उन्दुथ' उन्दु थ' आफा उन्दुला थ' देरहासार फिसा बारा सिन्था खालामनो नाङा जों थांग्रोनोसै नों गोथैखौ लानानै फैदो रथ' देरहासार नोंसोरो गोथै सहखौ ओरैनो लांनो हाया बियो पुलिस केस बियो पुलिसनिसो दायथ' इन्सपेक्टर रथ' आफा पुलिसा सुबुंनि रैखाथिनि थाखायसो नाथाय नोंथांमोना जेब्लायबो सुबुंनि गोथै सहखौसो नायनो फैयो गोथै सह लांनायाव रावनिबो हाजिरानि गोनांथि गैया देरहासार इन्सपेक्टर आयेनखौ जोंबो रोंगौ गथ'नि गोथै सहखौ गन्दगल खालामनाङा नोंनाव पुलिसनि थै दंब्ला गथ'खौ सोर बुथारदों संनानै देरहासार थां 1 2 3 4 5 6 7 न' सान्द' जादोंना जायाखै जादोंना जायाखैब्रा जायाखै 2 3 4 5 6 7 नोंहा बारा खस्थ' मोनाखैना गांसे नांबावगौ न' मालाबा बारा ला नोंहा बारा खस्थ' मोनाखैना दे जाबाय दा औ लादो हट मेथाइया गाव गावल' जायोब्रा नोंलाय मोनजागोनब्रा बिदिनो माबा मोनसे खामानि मोनबा हामसिगौमोनलै दाख्लैना अयनाय जाथारदोंलै हरिचरन अफिसारखौ फासायनाया होद जाम्बा जोंहा फैसा मोनब्लानोथ' जाबाय मालायनि स्कुटिखौ मारनांगौ बिनि जाहोनखौ मिथिगौ नों सिआइडि गौतमा बिनि फिसाजो उस्दैमोनब्रा असनमान होजादों बिनिनो एक्सिडेन्ट लादों फाग्लाया अ बिदिसो बेखायनोथ' ओइ रावबो दाखारखा नङाबा गावगोन आं थौ मा बारांजों थौआ बिदिब्ला नोंसोरनो जोंनि मुं लानानै जौखौ फानग्राया आंखौ सिनायाखै नोंसोरो नैबे कालिफर्सनि हेंथा मावग्रा मानसिया रावबो थांनानै थाफेराखै अनसला लाबो पिस्तला न' आफा रथ' आफा जाबाय आफा बिसोरखौ फोजोबस्रांनाया मोजां जानाय नङा आदालै जोंखौ अननानै बासाय आदा खोनासं रां लानानै मालायनि जिउआव एनाय मावनो नाङा जोबोद खाफाल गोनां होननानै साननानै ला दिनै आं नोंसोरनि सायाव जेबो रागायानो जायाखै फंबायफोर मानोना आङो गुन्दा जानानै गोबां मालायनि जिउ खहा खालामबोबाय नाथाय दा गुन्दा जानायनिफ्राय आं नागारनो सानबाय बेखायनो नोंसोरो आंनि फंसे बाथ्राखौ गनायनांगोन बुं आदा बुं जों नोंनि खोथाखौ गनायगोन नोंसोरो थांनानै हरिचरननि न'खराव गासिबो सैथो बाथ्राखौ खिथानांगोन आरो बेखौ खिथानो हायाब्ला आं नोंसोर सानैखौ बुथारनानै गुन्दा महर लाफिनगोन जागोन आदा जों नोंनि खोथाखौ गनायगोन दा नोंसोर थांनो हासिगौ देरहासार फिसा आफा
जोंनि खामानि मावनायफ्राव गोबां दाय गैयै सुबुंफोरा जिउ गोमानांदों। बेखायनो आं दा गुन्दानिफ्राय एंगारसिगोन। देरहासार फिसा लागाय बेखौ। बेखौ हो। नों ओंथिखौ बुथारदों। हेय हेय याय याय या देरहासारखौ निमाहा होदो प्लिज प्लिज देरहासारा प्लिज। hao đi nào đến hồn này đâu बिलाय बेयावसो दंफैयो बेयावसो जिरायखुमाना दङ बेखौनो जों पिकनिक जानाय मालाय जायगायाव नागिरहैलाबायबाय बाब देरहासार फंबाय नों गुन्दानि खामानिखौ गारदो फुजायाबो रावबो गैला बियो नोंनि सोमोन्दै आंनो गासिबो फोरमायजोबखाबाय जेबो सिन्था दाखालाम आं मिथिखागौना बिनानावनि जिउ गोमालांनायाव नोंनिनो दाय दङ होननानै आं बुंनो हायो नाथाय गसाया खालामनायखौ नोंखौ बुंमालाय मा जानो जाख्लब आदाया जा बुंदों बे बाथ्राया सैथो बिनानावनि अनगा आंहा बे बुहुमाव रावबो गैया दा बिनानावा आंखौ गारनानै थांबाय देरहासार आहा नोंनि अनगा रावबो गैला देरहासार फंबाय नोंसोर सानैजों गोरोबलायोब्ला आं जोबोद खुसि मोनगोन मानोना फुजाया रावबो गैला आरो नोंसोर जुदि गोरोबलायनानै हाबा जायोब्ला आंनि बै न'खौनो हगारगोन आङो देरहासार फुजा
थ' थांदिनि थ'दो थ' Eish, ai, jike, elemele koa. देरहासार आं मिथिगौ दुंग्राखौ नोंनो बुथारदों इन्सपेक्टर फोरमान गैयालासे पुलिसा माब्लाबाबो बाथ्रा बुङा जेब्ला आंनि आखायाव फोरमान थागोन आंनि सिगाङाव बेबायदि बुंनायनि समखौ मोननाय नङा सिदा जेलनि सिकुवेन्सखौसो नुहैगोन बाप इन्सपेक्टरा माथो जेराव मानसि लोगो मोनो बेवहाय खालि दायनिगिरिखौल' नागिरथारोब्रा बेबादि मावलाबायग्रा नंलालै देरहासार फिसा आं मिथिगौ नोङो जोबोद दुखुआव दङ नाथाय दुखुआव थाबाय थानानै मा जानो सुन्दुरा फंबाय बुथारजानायनि खिथेराव माबा मोनसे खालामनो साननो हागौ बेनि फारसे हुसियारसो जानांगोन आदा नों बे दुंग्राखौ बुथारनानै खिथेर लानाया जोबोद मोजांसो जादों अनसुला आरो आफा आहा बिसोरखौ बुथारनानै जेबो गोजोननाय मोनाखै फुजाया थांनानै दंमोन खालि गावनि बिनानावनि थाखायल' दा बेबो गैला बियो जोबथा थांखि लाबावबाय थांना थानायनि बिनि बै थांखियानो जादों आं गुन्दानिफ्राय एंगारनाय देरहासार नों बेखौ मा बुंदों सासे सिख्लानि थाखाय गावनि आखुथायखौ सोलायनोसै नङा नों बिदि खालामनो हाया नुवाखै गोदानै फैनाय इन्सपेक्टरा जोंनि खामानियाव बिसिबां हेंथा होगासिनो दङ अब्ला आं बेखौ फोजोबस्रांनांगौ जाहैबाय बेफोर खामानिया आंनि थाखाय जानाय नंला आफा मिथिनो मोनादि नैबे आखाइ फारनैया साबेसे दाय गैयै सुबुंफोरनि जिउ लाबोखो आरो सोर सोर हिनजावफोरखौ रान्दि खालामबोखो बेफोर आंजों जानाय नंला देरहासार फिसा नों बेफोरखौ मा बुंलाबाय थादों नोङो दिनै मा जादों नंगौ आफा आंखौ निमाहा हो आंनि थाखायनो फुजानि बिनानावाबो जिउ गोमानांबाय बेनिखायनो आं दिनै नोंथांनि सिगाङाव बुंनो सानदों आं गुन्दागिरिखौ नागारनोसै देरहासार नों सानदों नामा गुन्दानिफ्राय एंगारब्ला सुन्दरा नोंनि सायाव फंबायनि खिथेर लानाय नङा गुन्दानिफ्रायसो एंगारदों नाथाय मानसि बुथारनाय फाव फेसनखौ नैबे बावाखै जायनो आंजों जुजिगोन बेनो थैनायनि थारिख लागोन आं नोंसोरखौ बुंबायना जेब्लासिम आद्रा थानाय रांखौ होजोबा अब्लासिम बेमारिखौ लांनो हानाय नङा सार प्लिज आं नोंथांखौ आखाइ खबजबै खुलुमो रांखौ साननैसोनि उनावनो होफैगोन अन्नानै आइखौ हगारदो प्लिज सार इस नोंसोर खोथाखौनो बुजिथारा प्लिज सार जों थगाया जेरैबाबो जों रांखौ होफैथारगोन नोंसोर पेसेन्टखौ लांनानै एसेबां बुरजा आद्रा थानाय रांखौ सोर होफैगोन आं होगोन देरहासार नों अ बिदिब्ला नों जों थैनानै थांब्लाबो जोंनि उनखौनो नागारनाय नङा होमबा ना नोंसोर मा सानदों गुबुन अफिसारा खुस जानानै गोरोन्थि हाबा मावो नाथाय आंनि आफाया नङा डक्टर बिनि फाबजों बुंफबनाय रांजों आइखौ डिसार्ज खालामनायनि बदलै हस्पिटालावनो थाथों थौ फंबाय रथ' कबिता गासैबो होनाय रांखौ गस होननानै सानजाजोबा नोंसोरनि नोमाया जायनि थाखाय अपारेसन खालामजादों बे मानसिखौ नोंसोर नेवसिनानै थांनो हाया डक्टर नोंथाङा बेफोरखौ मा बुंदों नंगौ कबिता बै सानखालि नोमानि अपारेसननि रांखौ देरहासारानो गावनि फंबाय अनसुलाखौ फाथायहरदोंमोन कबिता नों देरहासारखौ नोङो गुन्दा होननानै साननो हागौ नाथाय बियो सासे गुन गोनां गुन्दासो खैफोदनि समाव बियो बयखौबो हेफाजाब होयो हर
बिफा नों माखौ सिन्था खालामबाय थाखो? बिमा आं बेखौनो सानदोंदि आंखौ जेलनिफ्राय सोर बख'खो आरो नोंनि बै होनो गोनां हस्पिटालनि रांखौ सोर होखो? आंबो बेखौनो सानदों बिफा। बे साननैसो समा जोंनि थाखाय सिमां ना मोगथां जाखो बुजिस'नो हालिया। आं इसोरनाव बै सुबुंनि थाखाय आरज गाबो जाय जोंनि खैफोदखौ रैखा खालामदों। नाथाय बिफा नोंखौ पुलिसा मानो जेलाव लाङामोन? आं बेनि जाहोनखौ मिथिगौ आफा। मा? औ नंगौ। नोंखौ जेलाव हरग्राया गौतम मुंनि सासे सिआइडि अफिसारासो। मा बुंखो नों आइ? औ नंगौ आफा। नाथाय आइ बियो मानो बिदि मावनांगौ? आफा बियो आंखौ मोजां मोनोमोन नाथाय आं माना खालामदों। बिनि खिथेर लानो थाखायनो बियो नोंखौ फाव फान्दायदों। जोंनि न'खरखौ धंस खालामनो सानदोंमोन। आफा कबिता आइ हाब सानबेसे बिदि थाबायबाय थानांगौब्रा दा? ए थाबायाबा नोंखौ आं बाना लानांगौ जाहैबाय। आं नोंखौ बानो थिनदों नामा? नुवाखै मालाय मटरजों माबायदि थांलाय फैलाय जागासिनो दङ। फै बै दखानाव मा जानो गोसो आं जाहोगोन फै। उखैबायबोलै। जा माखौ जानो जा। ओइ दखानदार फैलाय। हाद नैबेखौनो जानोसै। ए बेजों उदै बुङो? बिगुरा जानो लुगैनानैसो लेंबोखाथारदों बियो। आया मा जालायखो बेलाय? ए हिनजावफोरखौसो। ए नाहरलाय फाग्लि दानि जुगनि हौवाफोर। आया दावखोबावैसो जानो बायदि नायदों र' आं थांनि। लुगैदों बियो। ओइ माखौ जानो बायदि नायदों? सिख्लाफोर नुफेराखै नामा? मेगन नुवा जारौ बियो उन्दैनिफ्रायनो खाना। नों बेखौ मेगन नुयो नंदों नामा? औ नुवा। बिमा बिफाया बिराद डाक्टार सिकित्सा खालामबाय थेवब्लाबो मोजां खालामनो हायाखिसै। ओइ लब्बा नों नुदों? बेलाय नुवा जारौ। सरि दे आंहा बेखौनो गोरोन्थि सानफ्लांदों। दे आबौमोन जारौ थादो। दे जारौ। नै जाम्बा थांबाय। आं नङाब्ला गैलामोन नोङो। थांबाय थांबाय। मोदोमसो मावजोब्बायमोनलै आंना जाग्लब। सिथा आबौ होनलांनाया जोंखौ। नों बांद्राय गायथियालै आं बादि माहाजोन जानो सोलों। आं बेसिबां लजिं दोनै जायो। मा जानला मोनला खोथा बुङो? नै मानसिखौ नायबाथ' गोदो उन्दैयाव राभाफोरसोमोन नामाब्रा बिगुरालाय। नै आंना मोनबाय न'आ। गोदाव सोराव खोथा दाबुं आंखौ। न'आव मानसि दंना? दङ। सोर जाखो? ए आंसो जाख्लब। आगै जाख'मोनसोलाय। थाब फैदो। फुनांगौना फुनाङाब्रा? फै। ओइ खुबाय थानाङा आंनि न'खासो। जिरायदो। ओइ कबिता बिफा ओजों फैनायसाय। नै माहाजोन फैदों। ए आदा खुलुमबाय। जाख्लब फंबाय आं नोंनि फैनाय जाहोनखौ मिथिगौ। नों आंनाव मोननो गोनां रुमनि भारा लांनो फैदों ना? आदा नों गोरोन्थि बुजिबाय। आं नोंनाव भारा लांनो फैयाखै। नोंनि हालोदखौ माबोरै दं आं बेखौसो खबर लानो फैदों। नायनो फैदों माबोरै दं दा आदा? दुखु दाहाजों बुंफबनाय नैबे जिउआ उनाव मा जालांगोन आं बेखौ जेबो सानस'नो हालिया। सि आदै
बिदि दा बुंब्रा आदा जाख्लब आरो आं नोंसोरखौ न'खरनि मानसि बायदि सानो नङा जाख्लब जाबा सिथा आदा बावदों जाख्लबा गै नों दानि साख्रियाबो गैला जों दा नोंनि रुम भाराखौ माजों होबावनो दे अन्नानै एसे नेथ'दो माबाफोर खामानि नागिरनानै उनाव सुख'सिगोन आरोबाव बाजै बेखौनो जावलिबावबाय नोंसिनि 3 दाननि रुम भाराखौ देरहासारानो होखाजोब्बाय ना मा नंगौ बाजै औ नोंसोर जेबो जिंगा सिनांला आदैमोन बाजै आरो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आदाया साख्रिखौ मोनफिनबाय जइन जाफिननो हासिगोनथ' हाब मा मैया राव जाखो बियो नंगौ आदै नों गाबोन समफोरनो जइन जाहैफिनदो देरहासारा गावनि फापखौ प्रायश्चित खालायनो थाखायनो बेफोर खामानिखौ मावदों आदा दा बियो जोबोद सोलायबाय बियो गुन्दाब्लाबो सासे गुन गोनां गुन्दासो हे गसाइ बे गथ'आ मैया दाख्लैसो आंनि सुथुरमोन दिनै हरखाबै आंनि आंगो जाबाय हे गसाइ बिनि जिउखौ गोलाव खालाम आदा बे खौरांखौनो होनो फैदों जों थांदिनि माबाफोर जालांजागौमोनदां नांलायला नोंसिनि खुसियानो जोंनि खुसि दे होमबालाय थांदो उदै बुंखाजोब्बाय खुसियानो दे होनबा थांदो औ देरहासार नोंहा आंखौ लानानै गोजोननाय गैया नामा नैबे आखाइ फारनैया बेसेबां दाय गैयै सुबुंफोरनि जिउ लाबोखो आरो सोर सुबुंफोरखौ धमखि होबोखो हिसाबानो गैया इसोरनिफ्राय बे दायनि निमाहा मोनगोन ना मोना बेखौसो सानबाय थादों आं देरहासार नों जुदि गुन्दामि खामानिखौ नागारबायब्ला मोजां खामानियाव जागायदो इसोरा नोंखौ जेब्लायबो निमाहा होगोन फुजा आं गासै गुन्दा दादागिरि हाबा मावनायखौ नागारजोब्बाय आं दा काली प्रसादनि फिसाला नंला आं दिनै नोंखौ लानानै गोदान जिउ खुंनायनि थांखि लाबाय आहा मिजिं दं देरहासार नोंखौ इसोरा निमाहा होगोन आरो जों सानैनि जिउ खुंनायाव इसोरा मदद खालामगोन फुजा एसेबां गिखौ नोंसोरा मोनसेबो खामानिखौनो साक्सेस खालाम हाया लाजिबाय आङो दिनै एसे गाबोन एसे आखाइनि खामानिया गलांगासिनो दङ देरहासारखौ रावबो लाबोनो हाया आफा देरहासार आदाखौ लाबोफिननाया गोरलै नंला मा बुंदों नोङो आफा आदा देरहासारा गोबां सोलायबाय बियो गावनि मोजां मोननाय फुजानि सिगाङाव समाय लाबाय जोंनि बे आड्डायाव हाबफैफिनलानो देरहासार आंनि जानानै आंखौ नेवसिबाय नोङो सासे सिख्लानि थाखायनो आंनि बिजनेसखौ नागारबाय नोङो देरहासार नैबे काली फुजाखौ सिनायाखै नोङो नोंहा जुदि आंखौ एंगारनो हानाय गोहो दङब्ला आङो नोंनि जिउखौनो देहानिफ्राय एंगारहोगोन बै बे सैमा बांग्राखौ जेरावखि लोगो मोना आथिं आखाइ बुख्रुमनानै दैयाव फोजाहर जागोन सार
ओइ बिगुर सिखाथ' बा गोदो गोदो सिमां नुलायथारबायब्रा बियो बिमा बिफानिजों मोनजादों नंखाना माखाब्रा बेलाय ओइ बिगुर सिखाथ' आया आं मोनबाय फैसा हर फैसाया आया दैमालु जोहोलावसो अरखो ना सिखोना जोहोलावसो अरखोब्रा बेखौलाय मा फाव जाखोब्रा बेलाय आया आरो मोनबावबाय नै मोदायसो अरबायबायगोनलै नोंखौ र' दै सानथिलायदां नोंखौ माबादि मोजां हरदों बियो नायनां र' आरो मोनबावगोन नायबाय था आया नों मारखौसो एबार गैया आंना न' आयौ माथो बोरैबासो जासिथारबाय र' नोंखौ ओइ बिगुर मा जालाबायखोब्रा दासो सुथि मोनदों आंहालाय थासो गेलदोंमोन दा मालाय फैसा खामायनो नागिरबा नों मा खिबु होन नोङो सिमाङाव फैसा खामायनाय आंहा जि फैसा मोनदोंमोन बोरो र' आंनि फैसाखौ खावजोब्बाय नोङो माबा फैसा खावनायसो होनलाबायबाय लब्बा बिनिखायथ' बयजोंबो लब्बा होनजायोलै बियो बिमा बिफाजोंबो लब्बा गोदाव सोराव लर' लथ'खायदो नोंना जाख्लबनो जाख्लब फैलाय ओंखारबोलाय बायह्रायाव मा खालामनो नायफैलाय नों मानसिया फैलाय जाख्लबानो नोंखौ बोरो ओइ साला बै साला दा हरलाय आंहालाय सिमांसो नुदोंमोन दा सिमां नुदों दासो मिथिदों नङा होमबा हाब देरहासार माथो बेरेफुंजानि हिनजाव दोनखानायथा माथां लाना फैखोब्रा नोंलाय जाम्बा जुथा देरहासार फंबाय बेरेफुंजानि माथो खौरां आदा नोंसोर फुजाखौ साननैसो लाखिथ' आं बाहेरायाव साननैसो खामानि दङ जागोन दे देरहासार नों जेबो सिन्था खालामनाङा आंनाव थाबाथाय आं नोजोर होगोन दा बेखौ फैदो फै देरहासार थाथ' फैदो थौ कबिता आं नोंनाव मा रावजों निमाहा बिबावनो कबिता आं मिथिस्लाबैयाव जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय नोंनि बिफाखौ आं सासे हादोरनि दायनिगिरि होननानै बिखा खामहोबाय दा बियो आंखौ निमाहा होगोन ना होआ नों आंनि गोसोखौ दाबायग्लियोसै गौरव नों आंखौ बिदि राव बुंनानै दा सोगाबसै आंनि आफाया बेबायदि नङा गोरोन्थिखौ बयबो मावफ्लांखायो कबिता आं नोंखौ नङाबा थांनानै थानो हानाय नङा प्लिज नों आंखौ निमाहा हो गौरव आंबो नोंखौ नुवाब्ला थांनानै थानो हाया न'आव मानसि दङ ना दङ जिरायफै हायोब्ला नोंथाङा आंखौ निमाहा होदो आं नोंसोरखौ आखाइ खबजबै आरज गाबो
जिरायदो। आं नोंथांमोनाव दिनै गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनो फैदों। मिथिस्लाबैयाव आं नोंसोरजों सोमोन्दो बस'नानै लाफ्लांदों। आइननि बिगोमा होननानै नंगौ नङा संदाननांगौआ सासे पुलिस अफिसारनि दायित्व। नाथाय नोंथ' हेफाजाब होनायनि अनगायै आंनि बिखायावसो दुखु दिनदों। बेबादि मानसिजों जोङो सोमोन्दो लाखिनो गोसो गैला। आदै मादै, मेगन थासेयावबो आं बै समाव खाना जादोंमोन। नाथाय आं दिनै नोंसिनाव आरज गाबो, कबिता आरो आंनि सोमोन्दोखौ दासिफायसै। बिनि अनगायै नोंसोर मा साजा होनो हागोन? गोरोन्थिखौ बयबो मावफ्लांखायो, बेखौ आंबो मिथिगौ। सैथोखौ माब्लाबाबो होखोमानो हाया। दालाय माथो होनबावनो, बे सोमोन्दोआनो थाफिनथोंसै। कबिता आइ, ना नोंहा माबा बुंनांगौ दं नामा? नै गौरबा निमाहा बिनो फैदों। आफा, आंहा जेबो बुंनांगौ गैया। नोंसोर जा खालामो बेखौनो आं गनायगोन। जागोन, बिदिब्ला थाबैनो लगन नायनानै खबरल' खालामदो। आं जोबोर गोजोनबाय। बिदिब्ला आइखौ लानानै थाबैनो लगन नायनानै खबर हरसिगोन आं थांसै। थादो। गोजोन्थों। दे फिसा। देरहासार! सैमोन! नोंगौआ आंनि गासिखौबो नस्थ' खालामजोब्बाय। नोंनि गुन्दाखौ अरफ्लुंथारगोन आं। नोंसोर मा खालामनानै थाजोबखो? सार, देरहासारनि थांना थानाया जोंनि थाखाय गिथावना जाबाय। बियो हाथियारल' नङा, जों गासैखौबो पुलिसनि आखायाव गावथारजोबनो हागौ। नङा, जों बेनि सिगां माबा मोनसे खालामथारनांगोन। आं फिल्म मोजांखौ आं बुथारनो हाया नामा? आफा, आदा देरहासारखौ बुथारनो हानाय रावहाबो गोहो गैया। बेखौ बुथारनायनि रावबो कन्ट्राक्ट लानाय नङा। बेखायनो जों बेखौ गोरलैयैनो फासायनानै बुथारनायनि राहा लानांगोन। बेनि राहाखौ आं मिथिगौ। साइदि गौतम, नों बेयाव? औ, आं बेयाव नोंसोरजों लोगो लानो फैदों। भाई, देरहासारा नोंनि आंनि आरो सुन्दरनिबो सुथुर जानानै दङ। दा जों साथामनोबो बिनि थैनायनि सान दिहुननांगौ। नाथाय नोंहा देरहासारजों माब्रै सुथुर जाखो? देरहासारा आंनि सार्भिसखौ सासपेन्ड खालामबाय, नोंनि हाथियारखौ सिज खालामहोबाय आरो सुन्दरनि फंबायखौ बुथारबाय। अब्ला जों साथामनि सुथुरा बे सासेयानो। अब्ला बुं, नोंनाव बेखौ फोजोबनायनि मा सोलो दं? भाई, बे मोसाखौ बुथारनोब्ला जों ज' जानांगोन। नों मा बुंनो सानदों? भाई, सुन्दर आरो नों आखाइ हमलायनांगोन। अब्लासो देरहासारखौ फोजोबनो हागोन। देरहासारा जुदि थाबाय थायोब्ला सानसेब्लाबो नोंसिनि मोननै गेंखौ फोजोबस्रांनो हागौ। नों बुंनायाथ' थिगानो, नाथाय सुन्दराखि आंजों आखाइ हमगोन? देरहासारखौ फोजोबनायाव नोंहा जुदि मुलाम्फा दङब्ला सुन्दरा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। बेजों आं रायज्लायगोन। नों गाबोन बेलासिनि 3 बाजियाव हेल दालाङाव लोगो हमबानो जाबाय। आफा, बियो सेदिनि सार्भिस मावखानाय मानसिसो। बेनि सायाव माबोरै फोथायजावो? साख्रिया सासपेन्ड खालामजानायनि थाखाय बियो खिथेर लानो सानदों। थगायनाय नङा। थेवबो खोनासं, गाबोन बेलासियाव हुसियार।
जों सानैजों सुथुरमोन नाथाय जोङो दिनै लोगो जानो गोनां जाबाय नंगौ नोंनि आरो आंनि सुथुरा बे सासेयानो बिनिखायनो सिखारा खारग'नो हायै बादि जों सानैजों लोगो जानाया जोबोद गोनांथार देरहासारा आंनिनो खिजानानै दिनै आंनि दान्दाखौ फोजोबस्रांनो नाजादों नाथाय बांद्राय सालागाबो खैफोदाव गोलैखायो मोननै गोहोआ मोनसे जाबाय जेब्ला बेलाय बहा बारग'बावनो बियो नंखाय सासे सेंग्रासो जों एसेबां बुरजाजों नांनानै देरहानाय नङा सन्दर आं बिनि बिफा बेनि सोमोन्दै आं मिथिगौ आरो नोंथाङा बेखौ बावनो नाङा दै सा जौसे कौरबफ्रा साबा पान्डबजों फेजेनजादों बेयो सासे बार मोदायसो बेयो मासे मोसासो बेखौ गोहो आरो बोलोआ फेजेननो हानाय नङा नोंनो बिफा नोंनो फोरोंदों देरहासारखौ गुन्दा अब्ला बुंदो बेखौ बुथारनायनि मा खायदा दं बेनि खायदाया आंनाव दं अ सिआइडि गौतम नोंथ' सासे सिआइडि नोंनाव निस्सय बुद्धिया थागोन बुं गोरलै बुद्धिखौनो खोनासं नोंसोर बेखौ गोहो बोलोजों बुथारनो हाया बेखौ बुथारनोब्ला बेनि सक्तिखौ गुरै खालामनो थाखाय बेनि मोजां मोननाय फुजाखौ किडनेप खालामनांगौ अब्लासो बियो फुजानि थाखाय गावखौ जोंनो बावनो गोनां जागोन गुड आइडिया बेनिख्रुइ साबसिन आरो आइडिया जानो हाला ना मा बुङो नोंथां थिगैनो दङ सिआइडिफोरनाव ब्रेना दंमारो सन्दर जों बारा गोबाव खालामजाला बिदिब्ला थांदिनि लेट्स गो ओइ न'आव सोर सोर दं आब' आरो आं दं गुड कमल सोर फैदों नों बेहाय कबिता आं नोंखौ लांनो फैबाय बेफोरखौ नों मा बुंलाबायदों नोंनि थाखायनो साख्रि नागारनांदों आंखि नोंखौ नागारगोन ओइ बेखौ ला ओइ आब'खौ नुगा आब' नागिरहै गैया बास होनबालाय बैयावसो बियो लाय बेयावनो दङ बियो Ada Zaklo! Garson! Ganyo, Garson! Lupa! Hogar! Hogar rendah! Ada Zaklo! Lupa! Ayo! Bek sudah dimas sudah hai nama nengah. Ayo! Ayo! Betul pai. No, antara sana poro ni. Terasat! Pujaku lala tambay! Ayo, saya kali jaya lala talay! Kita tahu, saat sedang melawan sepra! Babar betul, babar! Ayo!
Gun gunda, hey! Gun gunda, gun gunda, hey! मारै जाखो नोंथां फैनायसो नंला नामा साला गिबायसो जानांगौ आंनि बायदिब्ला बे हारसिं मानसियालाय गियाब हागौनो ओइ आंनि देरहासारा नोंसोरबायदि गुन्दाजों बुलायनो जोबोद मोजां मोनो बियो गावनि आथिं आखायाव थोजासे गोहो बुथुमनानै बार मोदायनि फाखन लानानै फैगासिनो दङ नोंसोर रावबो गनाय नङा वाह वाह गिथारबाय जोङो जोबोद गिथारबाय नोंनि देरहासारा आंनि साख्रिखौ सिफायदों आरो सुन्दरनि फंबायखौ बुथारदों खालि प्रसादनि गुदामखौ सिज खालामदों बियो बेयाव फैब्लाबो गोथाङै गलांनाय नङा बुजिबाय जारौ नोंनि देरहासारा सोरगोआव बे थैखांनायनि उनाव आं कबिताखौ हाबा खालामगोन फुजा देरहासार वेलकाम देरहासार नोंखौ बे आड्डायाव बरायबाय देरहासार नों आंनि फंबायखौ बुथारदों बेखायनो नोंबो नाय फुजाखौ जों बुथारगोन अब्ला नोंनि गोसोआ माबादि मोनगोन सुन्दर बियो गावनि मोननांगौ साजासो मानोना बियो फुजानि बिनानावखौ बुथारदों आफा दाबो सोलायनायनि सम दं आं नोंसोरजों बेयाव बुलायनो होननानै फैयाखै फुजा आरो कबिताखौल' हगार बेनि बिनानाव थैनायाव नोंहा मा फाजादोंमोन आरो आंनि गुदामखौ पुलिस लानानै सेस खालामनायनि मा गोनांथि दङमोन बेफोर लस जानायाव आंहा बेसेबां दुखु दङ सुन्दरदां बे सिख्लाखौ गाव रथा सुन्दर बेखाफोर थाबसिन नोंसोरलाय मा बुलायला बुलायलि बेलाय कम्पिटिसन नामा जों बिदि बुलाय फैयाखैलै नायनोसो फैदों दे होमबालाय होय बैसाखौ बिसोर नामा आया
Ayah, mana bingung cakap Lalu, lain. bebot mas berku. Ayah. Ay, bukan. Ayah. Guru, Inspektor. Ya. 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 Guru. Chừng đừng qua lên. Chừng này đi xuôi từng. Terasa. Ê, đó. Terasa. 부자 뭐라? 호간 앙부의 시헌디. 아이. 아이. Berentang. Inspektor Neng. Hah? Hek. Hek. Hiya. Guru. 원초라 피샤 너 बेखौ मा खालामखो? आफा आं गुन्दामिखौ मोजां मोनला आं दिनैनिफ्राय गुन्दानिफ्राय ओंखारबाय Terasa. Terasa. Nukser मा खालामखो? आवगायनाङा आफा आवगायनाङा 원초라 브리스톨라갈 너가 बेखौ मा सानदों? आवगायनाङा आफा आवगायनाङा Ay, Gundi Baur. 호간. 호간. Misin na? Misin na? Oo, misin na. Ayah. Nay, thằng ơi, sao nay một thằng gì? Đồ. Thôi. Thôi. 많지 무자 누가 비시끄러. 아이, 아야. Terasa. Hukhan. Sungguh casi mau bukan dah. गौतम आवगायनाङा आखाया थिखो 선달! 어이 선달! 너 맞아 그 민첩! 선달! दलद था नोङो ओरै फै दलद था बेयावनो देरहासार नोंनि थाखायनो दिनै ओनसोलनि माखासे दुथां सुबुंफोरनि आखुआ दिनै जोबस्रांबाय जागोन सार थेंक इउ बेस्ट अफ लाक ओइ थ' बिसोरखौ लाना फै Gunda, hey, gunung gunda, gunung gunda, hey, gunung gunda, gunung gunda, hey.